एबसुनि आफादगिरि नेहाथारि एबसुनि बबेबा स्पिकार बेबायदि गिदिर गिदिर बिबानाव थाबोनानै जातिखौ दैदेनबोनाय हारिनि गेजेराव गसंनानै बिराद बिराद दिथि आदर्श आखल दावल स्वभाब चरित्र दानायनि हारि अननायनि माखासे बोसोनफोरखौ फोरोंबोग्रा साफा साफा नेतामोन सीधा सादा आमार आई भनी हकलक तेखेतসকলে टार्गेट करिছে जोंनि मा जाहैबाय दा हौवाफोरखौ थुलाय हाला नालाय जोंनि बे सीधा सादा बे गेबें गोरलै गोसोनि जोंनि बिब' बिनानाव आइजोफोरखौ बिथांमोना टार्गेट खालामबाय इलेक्शन गेलेनायनि भट होनायनि थाखाय बिथांमोना एसे बुंबानो बेंनो हागौ सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखा मोनगोन होनबानो बुंनो हागौ बेंनो हागौ अरुणोदयनि थाखा मोनगोन होनबानो बुंनो हागौ बेंनो हागौ छात्र छात्रीफोरनो माखासे स्कलारशिपनि एडमिशननि फैसा होनब्लानो बेंनो हागौ नै बिथांमोना मा खालामबाय हिनजावफोरखौ थख'यै बुथ'नानै गावसिनि भट बे भटखौ बुथुमनो नाजादों মহিলাসকলৰ ভোট টানিবৰ কাৰণে উপায় অসৎ উপায়েৰে তেখেতসকলে এতিয়া চেষ্টা চলাই আছে এই যে অৰুণোদয় ফৰ্মৰ কথা দাদাই ক'লে অৰুণোদয় এই যে অৰুণোদয় ফৰ্মৰ যে বিলোৱাৰ যিটো মেলা পাতিছে গাঁৱে ভূঞে গাড়ীত লৈ এওঁলোকৰ কৰ্মীসকলে মিটিং নকৰি পেলাই অৰুণোদয়ৰ ফৰ্ম বিলোৱাতহে ব্যস্ত মেলাৰ নিচিনা তেখেতসকলে গাঁৱে ভূঞে পাতিছে আমাৰ মহিলাসকলেও কিছুমানে একো নুবুজাকৈ চিন্তা নকৰাকৈ বিচাৰ বিবেচনা নকৰাকৈ অৰুণোদয় ফৰ্ম বিলাইছে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ এডমিশ্যনৰ কাৰণে ফৰ্ম ফিল আপ কৰিবলৈ পইচা দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিছে বুলি কৈ তেওঁলোকে তলে তলে গৈ পেলাই ফৰ্ম ল'বলৈ ধৰিছে ফৰ্ম লাইন थांगासिनो दं जोंनाबो जोंना आइजोफ्रा साबधान बेवहाय फैनायखौ लायाखै फैदों गोबां दङ लायग्रा हयथ' बेयावबो दङ खोमा होनबासो फैदों गाज्रि मोनाखै आं दे जाय हक लासै लानानै फैदों आरो लासै लानानै ब्लक होआलासे जोंनो भट होखागोन इउपिपिएलआव जोंखौ सिगाङाव थगायनानै भट लाबायबा जोंबो एबार इउपिपिएलखौ थगायसै होननानैनो जोंनि आइनफ्राबो बाहागो लादों नङा होमबा एबार इउपिपिएलखौ थिगसे थगायगोन भट लासै लानानै जासे जानानै लायबिसिगोन बे थोरसियाव ओंखाम जाबाय बे थोरसियाव खिनां गारबोनायनि बुद्धि खालामनांगौबा इउपिपिएलनि प्रमटरानि थोरसियाव मा मा होनो बेफोराबो बे बर्थ'नावबो संदों बे बर्थ'नि ओंखाम ओंख्रिखौ जासे जानानै बर्थ'खौ खुखांनानै गारबोनाय बेबस्था खालामनांगौबा होमबा मा फर्मा रानग्राफ्रा इलेक्शन सिमावथ' बिराद रानबाय जाहैबाय फेरला फेरला एकदम सान हर खुनु रेस्ट गैया न'खर न'खर रानथारदों नङा होमबा ओमफ्राय नै इलेक्शन बायनाय लोगो लोगो फर्म रानग्राफोरनि मोखांखौनो नुला जाहैदों नागिरबाबो मबाइलाव फनाबो हरब्लाबो हमखाला जाहैदों एकदम नुखालिया बिसोर थफ्लाजोंनो थाखोफाबाय आं थगायनाय नालाय थगायथारनाय मिसा खोथा दा मा बे फर्माखौ थगायखानाय एकदम स्पष्ट फर्मखौ नायबा नुयो बे सरकारि फर्म नङा बेखौ राखाबो सरकारि फर्म नङा बियो सरकारि फर्माव बबेबा राजनैतिक दलनि राजनैतिक सिम्बल सावगारि थाया बेखौ मिथिनानै ला नै बेवहाय मा दं गोजौआव ट्रेक्टरनि सावगारि दङ नैबे गोजौआव बेलायनाय नैबे नुहुरनाय नङा गोजाननिफ्राय नोंथांमोनहा आखाइ दंखायोबा दा थांनाय सिनायबावदो नङा होमबा दा नैबे गोजौआव जाहैबाय ट्रेक्टरनि सावगारि आरो गाहाय लांजायथाराव जाहैबाय बावहाय केन्डिडेटआ ट्रेक्टरनिसो जाबाय नालाय बेखायनो ट्रेक्टरनिबो गोजौआव होना होदों सावगारिया ओमफ्राय बावहाय पदमफुल अर्थात बिजेपिआ ट्रेक्टरनि केन्डिडेटखौ सापर्ट होबाय नालाय गाहायाव जों दङ होनना गसंनानै बिथांमोना नारथागासिनो दङ नैबे लास्ट एकदम लांजायथाराव पदमफुल होना दोनदों ओमफ्राय बाव लिरबावबाय मा बिजेपि फर आसाम जादों आरोखि आसामनि थाखाय बिजेपि दा बे फर्मा जाबाय इउपिपिएल आरो बिजेपिनि राजनैतिक दलखौ प्रचार खालामनायनिसो फर्म बे अरुणोदय होनायनि फर्म नङा बेफोर जोंनि बिब' बिनानाव दङ सावरायलिया बे जाबाय इउपिपिएल आरो बिजेपिनि दलनि गावसोरनि दलखौ गोख्रों खालामनायनि प्रचार खालामनायनिसो मोनसे फर्म दा बेवहाय सरकारि फर्मबा कोनो दिनबो मा थाया कोनो राजनैतिक दलनि सावगारि थाया गोजौआवबो थाया गाहायावबो थाया
जुदि थानांगौ होनोबा दोनथारनांगौ होनोबा बै बे सिंहनि सावगारिया अशोक स्तम्भआ बेफोरसो थागोन नांगौबा आरो गोजौआव गभर्नमेन्ट भाषा बेबायदि होननाय लिरनायफोर थागोन दा बेवहाय बिदि गैया सिद्दा सिद्धि ओरै आखिथिंजाय हेमन्त बिश्व शर्मा मुख्यमन्त्रिनि सावगारि ओरैहाय मा होनो आगदाथिंजाय नरेन्द्र मोदी भारतनि प्रधानमन्त्रि बिथांमोननि सावगारि दा मा खालामबाय बे सानै मानसिनि सावगारिखौ लानानै UPPLआ भट देरहानायनि थाखाय बिजनेस खालामगासिनो दं बिजनेस खालामगासिनो प्रमद बर'नि सावगारि गोनांखौ रावबो बायलिया प्रमद बर'नि सावगारिया मार्केटआव सेल जाला बेखायनो दा नरेन्द्र मोदी भारतनि प्रधानमन्त्रि आसामनि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्मानि सावगारि गोनां फर्म साफायनानै बिसोरो रायजोफोरनि भट बुथुमनो थाखाय दिनैहाय राहा लामा नागिरनानै लानो गोनां जाबाय मा दान दंबावबाय प्रमद बर'आ गावनि सावगारिखौनो दिनैहाय होनो हायासै मालायनि गोनांबाय दा बेखायनो खबरदार रायफोर आफादफोर बे फर्मआ खिन्थु अरुणोदय आसनिनि फर्म नङा बियो सरकारि फर्म नङा बियो जाबाय राजनैतिक दलनिसो फर्म आरो बे राजनैतिक दलनि फर्मखौ फिलाप खालामनानै रावबो अरुणोदय आसनि मोना কোনো राजनैतिक दला अरुणोदय आसनि होआ सरकारफ्रासो होयो दा सरकारा होयोबा नायदो दाना सरकारा जुदि होनांगौबा न'खर जुदि अरुणोदय आसनि होनांगौ साफ्रोमबो आइजोफोरनो होमबा आसामाव बेसेबांसो आइजोफोर दं आसामाव खय कौटि आइजोफोर दं हिसाब खालामनायसाय खमसे खमथ' 1-1.5 कौटियाथ' आइजोफोर दंथारो नङा होमबा बारासो दङमोन 1.5-2 कौटिसो दंथारो आइजोफोरनि संख्याया बे 1.5-2 कौटि महिलाসকলক গোটেই অসমৰ মহিলাসকলক মাহত গ'লে আকৌ 3,000 একক চলা আকৌ आरो बिसिना एसे बारायबावबाय 1200निफ्राय मालाबानो 3,000 दांहैबावबाय रबखौ बारा देखायनो थाखाय दा 3,000 मासे मोनोबा बेसेबां मोजां जोंनाबो आइजोफ्रा गुरलाब एकदम माने गुरलाब मोनबाय गिखारफोर मोनबाय फिसाइफ्रा बादा होब्लाबो फिसाफ्रा बादा होब्लाबो मानिला नांगौबा फिसाइजों एसे गेंग्रें जानांब्लाबो ब्लड थांखुमाबाय फर्म फिलापा खालामना हैखुमाबाय नङा होमबा बिदि जादोंना जायाखै जाथारदों दा मा जाहैबाय जिनिसा बे फाग्ला बे पार्टिया बबेबा राजनैतिक दला मासाव 3,000 1.5-2 कौटि महिलाफोरनो थाखा होनो हागोन नामा दाजों बे बिपिएफ दल दङ बे बिपिएफ हान्जाया महिलाफोरनो सासेयाव 3,000 मासाव 1.5 कौटि मानसिनो जोङो बिदि बेथन होनो हायो नामा हाया सरकारानो हाया आरो सरकारा लायाखै अरुणोदय आसनिखौ लायाखै लानाय मोनब्ला दाख्लै फेब्रुवारि मासाव बाजेट सेसन जानानै थांबाय आसामाव बे बाजेट सेसनाव अरुणोदय आसनि लानाय जागोन होननानै बाजेटआव थाखाखौ हमनायानो गैया आरो बाजेटआव थाखा हमनाय गैयाबा अरुणोदय आसनिनि नामाव आसाम गभर्नमेन्टआ माबोरै स्किम हमगोन हमारनाय जायोमोनथाय बे थांनाय दाख्लै आसामनि बाजेट सेसनाव एसेम्ब्लियाव 1 लाख महिलाफोरनो अरुणोदय आसनि होनाय जागोन होननानै बेवहाय थाखाखौ हमनानै दोनखानाय थानांगौमोन অসমের হল বিধান হল বাজেট সেশনত অৰুণোদয় আঁচনি আকৌ লবৰ কাৰণে দিবৰ কাৰণে বাজেটত টকা ধৰি ধাৰ্য কৰা হোৱা নাছিল যদি 1.5-2 কোটি আমাৰ মহিলাসকলক অৰুণোদয় আঁচনি দিয়াৰ সিদ্ধান্ত গভৰ্ণমেণ্টৰ হাতত থাকিলেহেঁতেন আমাৰ বাজেট সেশনত আমাৰ সদনত অকল চৰকাৰে ইয়াৰ কাৰণে আগতীয়াকৈ টকা ধৰি বাজেটত ধাৰ্য কৰিব লাগিছিল এই ধৰণৰ কোনো আমাৰ বাজেটত টকা ধৰা হোৱা নাই তেনেহ'লে এই 1.5-2 কোটি মহিলাসকলক ক'ৰ পৰা গভৰ্ণমেণ্টে মাহে 3,000 পইচা দৰমহা এই অৰুণোদয়ৰ নামত কেনেকৈ দিব পাৰিব নহয় এইটো মিছা কথা এইটো কেতিয়াও সম্ভৱ নহয় এইটো এটা মাত্ৰ আমাৰ সৰল সহজ আই ভনীসকলৰ আমাৰ মহিলাসকলৰ বহুত থাকিবৰ কাৰণেহে মাত্ৰ তেখেতসকলে এইবাৰে খুবতি আজি ৰচনা কৰি পেলাই এই মেলা পাতি দিছে ফৰ্ম বিলোৱাৰ নামত এই তেখেতসকলে বুদ্ধি কৰিছে আমাৰ এই যে গণ্ডি এই নদীত মাছ মাৰিবৰ কাৰণে আমাদের এই যে গণ্ডি যে পানী দিয়া হয়েছে
আৰু পিছত মাছবিলাক যেতিয়া খাবলৈ জমা হয় তেতিয়া জালটো মাৰি পেলাই গোটেই মাছখিনি ধৰা হয়। এইটো তেওঁলোকৰ বুদ্ধি নাই চাই কিছুমান বুদ্ধি দিওঁ কিছুমান অৰুণোদয় আঁচনি যিসকলে পাব বুলি ফৰ্মটো ল'লে ফৰ্ম ফিল আপ কৰাৰ পাছত কি কৈছে তেখেতসকলে এই বাইদেউ আপোনাসকলে ফৰ্মটো ফিল আপ কৰিছে ঠিকেই, কিন্তু ফৰ্ম ফিল আপ কৰিলে মাত্ৰ নহ'ব, ট্ৰেক্টৰত মাৰিব লাগিব। তেতিয়াহে ইলেকশ্যনৰ পাছত আপোনাৰ পইচা আপোনাৰ একাউণ্টত সোমাব। যদি দৰবটো নিদিয়ে আমাৰ কম্পিউটাৰত চব ওলাই পৰিব কোনজন ফৰ্ম ফিল আপ কৰা মহিলাজনীয়ে আমাক দৰব দিয়া নাই, তাৰ একাউণ্টত পইচাও নোসোমাব। এই যে বুদ্ধি চাওক আৰু কিমান ভাল বুদ্ধি, কিমান ভাল বুদ্ধি তেখেতসকলে আকৌ কৰিছে। আমাৰ মহিলাসকলে বা কি ভাবিছে এতিয়া মই স্পষ্টভাৱে মানে বুজিবলৈ টান পাই আছো। কিন্তু এটা কথা চাব না, আমি বাৰে বাৰে কৈছো এইটো একেবাৰে ভ্ৰমণ কৰোঁ। এই তেনেকাকৈ এই যোৱা BTC ইলেকশ্যনৰ সময়ত তেখেতে কৈছিলে আমাক ভোট দিয়ক, আমাৰ চৰকাৰ আমাক, আমি চৰকাৰৰ বহাৰ পাছত এটা এটা ভোটৰ বিনিময়ত প্ৰত্যেক ঘৰে ঘৰে এজন এজনকৈ আমি চাকৰি দিম বুলি যেনেকাকৈ কৈ পেলাই ৰাইজৰ মন্ত্ৰ তেখেতসকলে জয় কৰি ভোট লৈ নিজে চৰকাৰ গঠন কৰিছিলে। চৰকাৰ গঠন কৰাৰ পাছত চাকৰিও নাই, বাকৰিও নাই, কণ্ঠাকো নাই, ঠিকাও নাই, একো নাই। এতিয়া BTCৰ চাকৰি অসম চৰকাৰ তাক বিক্ৰী কৰি খালে। মাৰি দিব ইলেকশ্যনের সময় আসবেন বহুত চাকরি লেলো জিতেন্দ্র নাগাল এই ভোট এক মানে চাকরি ওয়ান ভোট যোগ মানে চাকরি গমবা मोनसे भोट मोनसे साख्रि तारमाने न'खर न'खर साख्रि मोनमारबायसो साख्रिया मोनमारबाय बिब' बिनानावफोर बिदा फंबाय फिसा फिसौफोर मोनबायसो मोनबायबा मोजां धन्यबा नङा होमबा बेखौ रावबो मोनाखै जोंबोथ' मेगन खाना मानसि नङाना जोंबोथ' नुयो रावखौबो साख्रि मोननायखौ नुवाखैबा रावबो साख्रि मोननायखौ खोनायाखैबा बहा साख्रि मोनखो बे मोनसे थगायनाय थगायनायनि सायाव थगायनाय थगायनायनि सायाव थगायनाय बारे बारे थगायनाय इलेक्शन फेगाफा थगायगाफा इलेक्शन फेगाफा थगायगाफा नै दा MP इलेक्शनाव अरुणोदय आसनि जोंनि आइजोफोरखौ थगायलायबाय खेबसे हागलायबाय थगायनो हाबाय खिन्थु आइजोफोरखौ बिदि खेला खालामजाबाय थाया नङा होमबा आगोलबो टेका जाखांबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि 75,000 बहा मोनबाय मोनबायबा हर जोंनोबो एफा एफा डनेसनफोर नङा होमबा सेल्फ हेल्प ग्रुपनि 75,000 थाखा मोनबाय मोनबायसो मोनाखै आरो एबार अरुणोदय 3,000 मासाव बेसेबां मोजांनि खोनासंनो थामसा खोथा माबा बियो सोर आइजोआ लज्जा जानो फराय मावा दाङा खस्थ' गैयाबा एकाउन्टआव ट्रेप 3,000 मासे मासे हाबोबा माथो गाज्रि बाहायला नङा होमबा बे थाखाजोंथ' अनेक माबा माबि खालाम हागोन दा बे हिसाबै लज्जाथावथाव आसनिया मा बियो खोनाबा लज्जाथावथावथा नङा होमबा दा खिन्थु गैया सिगाङाव जेरै फरायदों दाबो फरायनाय एबारा फरायलायबाय एमपिआवहाय नङा होमबा एबारा एमपिआव फरायलायबाय खिन्थु थगायनायनि साजाखौ आइजोफ्रा एबार गारनाय नङा आइजोफ्रा खिन्थु रागा जोंजोब्बाय एबार खिन्थु दुर्गा देवीनि महर लानानै महिषासुरखौ एकदम मोसानि बिखुङाव गाखोनानै समजों सुनाय बायदि सुसिगोन आरो नंगौ नङा एखौनो फोथायनांगौ फोथायखानांगोन बहुदा एकदम कुनु खोथा गैया लागाव एकदम बाहाय कुनु रैखा गैयासै बेबायदि थगायनाया लाजिया गावनि बिब' बिनानावखौ बिदि थगायनाय आरो मस्ट लाजिनाया आंहा मोनगासिनो दं दा एबसुनि नेताफोर दिनै राजनितियाव फैनाय बिथांमोनहा बिदिखौ खालामनो समाया आं जे संगठनाव दिनै नीति आदर्श सोलोंबोदों हारि आरो समाजनि दानायनि खांनायनि बानायनि मोनसे मन्त्रखौ सोलोंबोदों जे संगठनखौ बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दैदेनदों जे संगठननि दारै दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरखौ खौसे खालामदों जे संगठननि दारै बर'नि खौसे गोहोआ सारा बुहुमखौ सोमावग्लुंजोबनानै आसाम गभर्नमेन्ट भारत गभर्नमेन्टखौ सिगिनानै बिथांमोनखौ जों सुक्ति खालामहोनो बाध्य खालामहोनो हादोंमोन बेबायदि एथ'ग्रा संगठन नीति आदर्श हारि अनफावनि संगठननिफ्राय फैनाय नेताफ्रा बे राजनितियाव थां बे
नेताफोरनि जौथा बबेबा समाजारि आफादावथा बै एबसु मोनबोनाय नीति आदर्शखौ बावनाया थिग नङा। बै एबसु सोलोंबोनो माखासे मन्त्रफोरखौ जोंनि गुरुफोरनि बाक्यखौ बोसोनखौ जोङो प्रेरণ खालामनानै आथिंजों गाफायनानै जोङो दिनैहाय बेबायदि राजनिति खालामनाया थिग नङा। दिनै जायफोर इउपिपिएलआव नेता दङ बे नेताफ्रा सोर? बे नेताफ्रा बिथांमोनाबो साफा साफा एबसुनि आफादगिरि नेहाथारि एबसुनि बबेबा स्पिकार बेबायदि गिदिर बिबानाव थाबोनानै जातिखौ दैदेनबोनाय हारिनि गेजेराव गसंनानै बिराद नीति आदर्श आखल दावल स्वभाब चरित्र दानायनि हारि अननायनि माखासे बोसोनफोरखौ फोरोंबोग्रा साफा नेतामोन। बिसोरो जेब्लाबो अयनायनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंबोदों, करापसननि एगेन्स्टआव बाथ्रा बुंदों, सोबख'नाय गादबनाय नासयनायनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंबोदों। दिनै बेबायदि बाथ्रा बुंबोयै बै संगठनफोरनिफ्राय फैनाय नेताफ्रा राजनितियाव फैनाय लोगो लोगो गासैबो नीति आदर्श स्वभाब चरित्र गावसोरनि आखल दावल गासैखौबो गारजोबथारनानै साधारन राजनितियाव एमपि जानांगौ, एमपि देरहानांगौनि थाखाय दिनै बेबायदि नंखाय बाखाय गावनि बिमा बिब' बिनानाव गावनि जाति हारि बिदा फंबायखौ थगायनानै नंखाय अरुणोदय आश्रमनि भुवा फर्म फाननानै राजनिति खालामनो गोनां जानाया थारैनो बेसेबांबा लाजिथाव आरो दुखुनांथाव बाथ्रा। बे माब्लाबाबो सहायजाथाव बाथ्रा नङा। आं बे बाथ्राखौ नुनानै साननानै बिराद लाजिनाय आरो दुखु मोनदों। माबोरै बिदि जानो हाखो? इसेबां गाहायाव थांदो गावसोरनि मावनाय दांनायखौ बाथ्रा बुंनाय रायजोफोरनाव हाबबियो। गावसोर मा मावनो नागिरदों बिनि कल्पनाफोरखौ बुंनानै रायजोफोरनाव हाबबि नाजावजागोन, खोनासंजागोन। खिन्थु दिनै अयनाय असत्य अधर्म बेबायदि माखासे उफायनि गेजेरजों क्षमता दखल खालामनो नागिरनाय बे सिगांनि जोंनि पार्क एबसुनि दैदेनगिरिफोर जायफ्रा दिनै बिटिसिआव राजनिति खालामदों बे मानसिफ्रा दिनै पृथिबीनि बयनिख्रुइ देरसिन थगायसुला होननानै दिनै बुंनो गोनां जादों। आरो बेबायदि नेताफोरखौ जोङो एकदम एमबुदिखौ थुनाय बायदि थुनांगौ। राजनितिनि खसाबखौ एकदम एमबुदिखौ थुनाय बायदि थुदों। नांगौना नङा थगायबाय नालाय थगायसुला बिथांमोनखौ साजा होनांगोन। जों बुनानै सुनानै नङा, साला फाजि होननानै नङा, रायजोफोरनि आसि बिमानि नाथाम देनाय बहर बेनोथ' आरो गाबोन बिसोर लामा सैमा बिगुर गुनाय बायदि थाबायाबा गवासो जेनजोबनायनि उनाव नंगौ नंनायफोर नंगौ। गतिके जेरावबो फेलें जानाय थगायसुला बेबायदि माखासे खाबु खालाम खाले क्षमता रायजोआ थैयो थाङो, अराव थांनानै थैयो, दैयाव मोननानै थैयो, बाहाबा सरथ'ना थैयो, थैजोबफोर आहा राजा जानांगौ, थाखा मोननांगौ, गया दाया होनदों थाखायाव उन्दुदों नङा होमबा? थाखायाव उन्दुदोंनो नंखायनो मबाइलखौ नुनो थाबायदों। बिराद आरो दाख्लैथ' जा थानेश्वर बसुमतारी एक्सेम्बलिया होनदों जोंनि इलेक्सन स्टेरिं कमिटिनि चेयारमेना थाखायाथ' थाखाबा जाहैदों, हुग्लाबनायाथ' हिसाब गैखाया, जिसिबिजों हुगारनाय बायदिखा जाहैदों। एकदम दाना बिजनेसनि मेम्बार चेयारमेनफ्रा मालायनि बिसि फिसाखौ सिनाय लाना खारग्रा जाजोब्बाय जाहैदों। बे आं बुंनाय नङा बे खिन्थु आंहा दाय गैया बेखौ बुंनायाव आं गोसोखांखौ नोंसोर रायजोफोरखौ बेलेगाव माने एखेखौ गयनि गिलाखौ गयखौलाय फलवाय जायखौलाय बिसोरनिसो चेयारमेन मेम्बर লাগে আমার थानेश्वर बड़े একটু थानेश्वर बसुमतारी হিদ্রাপুর করে মই আসলে ভালো এইটো খাবার চলে যায় এগুলোর মাঝে ঠিক নৈতিকতা আছে ভাইয়া নৈতিকতা বলার বসে এইটো তোমার এতিয়া নাই প্রকাশ হয়ে থাকে থাকায় উন্দুনা হয়েছে थाखानि गांगौ लानो हायो थाखा गले बानायनानै जों लुसो बिदिनो बोरैया लुबाय बिसोरो एफसुना फसदा थाखासो दा मा दाम दङ बे थाखालाय बिसोरनि आखलखौ नुबा बिदि सानफ्रामबो फैयो दा थाखायाव समान महालक्ष्मीया समान आरो बे महालक्ष्मीया माता लक्ष्मीया थाखा मानेथ' लक्ष्मी नङा होनबा लक्ष्मीयाबोथ' आइजोफ्रा नङा होनबा बे आइजोफ्रा कि खम जोंनांगौ बे लक्ष्मी बिमाफ्रा कि खम जोंनांगौ गावनि सायाव बेबायदि एकदम माने मुगाय सुगाय जौ लोंनानै उन्दुना थालाबायनाय बेबायदि खालामनायखौ मोजां मोनदों नामा लक्ष्मी माताया दा लक्ष्मीनिबो सावलांनांसिगोन ना मानसिनाव सरस्वतीनि लक्ष्मी दुर्गानि सावआनो सावसै आं बेनिफ्राय माथो बारग'बावनांगौ बारग'नायनि लामा गैया जेनबायसो थगायनासो जेनबाय गांलाफोर जेनबायसो
बेखायनो साबधान जोंनि आइफोरा रायजो राजाफोर এইবার नैबे इलेक्शनाव जोंहा कामताबो गेरे देरहानो माने बिटिसिआ जोंनि हाग्रामा महिलारि बिथांनि आखायाव फैनाय आरो बे हाग्रामा महिलानि आखायाव फैनांगौनि थाखायनो जों दिनैहाय बिसायख'थियाव बाहागो लादों बेनि थाखायनो आं बयखौबो खावलायहरनानै बयनिसिमबो सिबिनाय